Okay. Ready? Wait. Kayak mana sih? Ini cuma jersey launch kayak TAIBO Super League ni bagai. Joto tim ni team management committee ro ini khai chok khaija borno chung pura set topi jersey te flag borno kaisa symbol by flag sanaga kongo borno chung jana ye tini chung launch kale kha chini TAIBO Super League ni Pula no chini media friends no TAIBO se Haphang ni bahakte khakaham ya faro te dibor jorani khakaham chung tini oro press meeting mani hengke chini TAIBO se Haphang ni bahakte bas kangno kaisa chini kaisa event kotor TAIBO se Haphang ni bahakte TAIBO Super League na thangi tongo tongo chini oro achukjak chini TAIBO se Haphang ni honorable CM borong sar Purna Chandra Jamatia Tian logio tongo chini sports and youth affairs bedagni principal officer tai tongo chini west zone chini JDC ni honorable chairman borong monang Tony Deborma tai omono chung tini bus kango je chini bahai chini event or chung bahai ke program chung success klainai amon Bisingtwi chung chini officer sok bai chung already chung final discussion paikya tai chung bus kango je chini youth rong ni bagai chini bubagrani naikol phangbai chini honorable CM ni tidul mumbai entire TAIBO belaiken one sugi tongo chini youth rong no chung गोबां प्लेटफर्म न कारिबो जों थमुन बिसुंतै जों बाहायके चिनि युद्रन जों प्लेटफर्म रनाय बं फ्यूचर बाहायके स्नामनाय ताइ जों ड्राग्स न जों चिनि युद्रक बाय बाहायके जों हाकसालि तनिनाय चिनि युद्रन जों बाहायके हेल्थि तनिनाय आबन बागै जों TAIBO से हापां चिनि बुबाग्रा नायकल फां ते चिनि ऑनरेबल CM सान तिदिल मुंबाय जों बसकांगो काइसा TAIBO सुपर लीग खलायन बागै जों थाङै तंगो ताबुक चिनि अरो साकलाय मुं याफरान बागै चिनि ऑनरेबल CM सार पूर्णचंद्र जमातियानो अजर याफार Joto haste ni lukurongna media ni Bisingtwi khakaham rawu TAIBO oro media khaimanda khainai joto no khakaham yafaru tini chini press medo tongo chini borom gonang EM sport chini PO sport tongo TAIBO JDC chairman OS ni chini EM sai thangkha je TAIBO Super League tabok जों खायनायनि बागै आगिबो जों एनाउन्स खायजाक बनि बिसिङाव जों प्रिपेरेसन नि बागै गचाय दंगो डेट एनाउन्स खायनि बागै दिनै चिनि अलमोस्ट फाइनाल थांथा प्रिपेरेसन थुं रेडि इंजाक खानि बाङैनो जों ताबाव एनाउन्स खायनाय दिनैबो जों चिनि अफिसार बाय मिटिं खायफिनाय 7 तारिख खमलं स्टेडियामाव 7 तारिख डिसेम्बर खमलं स्टेडियामाव जोंनि इनाग्रेल TAIBO Super League jengjagnaय जागा जों जोंनि गेस्ट रो गोबांमा जों इनभाइट खायनायनि बागै प्रिपेरेसन नाय दङो ताबक जों बनो एनाउन्स खायमेयाखौ तानि के सोबा फायनाय सोबा तंनाय कनफार्म याखौ जोंनि महाराजा तो तंनाय बनि सारा बोसों सोबा रंनो ते इनभाइट खायमा जों डिस्कसन खायनाय इंगे ओ इनाग्रेल प्रोग्रामाव जोंनि कल्चरल प्रोग्राम तंनाय मोसानाय रोजानाय जोंनि फक dance tonai folk song tonai chini mamita dance tonai goria dance tonai ama chini traditional te prasani je जों जो palai phaimani abo hairok जों o event bo phunuk jagnai inge boni sara bo chini football kasam player rok chini hasteni especially chini te prasani je football phurungno borokno bo जों invite khainai a jagao जों total A by B 10টা टीम अंगनाय A नि 5টা टीम B नि 5টা टीम टोटल चिनि 23 मैच संगनाय ग्रुप लीग अंगनाय जतो न काइसा ग्रुप नि जतो टीम बाय मा थंगनाय जों जतो सम्भव होम एवे जों चेष्टा खायने हैफन होम एवे नि प्रोविजन बाय एक्जेक्टली मिलिया जे नॉर्थ नि बरक नॉर्थ शेड्यूल तंगनाय उनपति वो शेड्यूल तंगनाय दलाई वो शेड्यूल तंगनाय निनि
तामसनाय सिफाइजला वेस्ट तंनायनो साउथ निनि पटिसरिव तंनाय उदयपुर गोमतीव तंनाय किल्लाव तंनाय अमहायखे पानजिहाम स्कुल कर्म अमरपुर तंनाय निनि फुआइनि बाजल रतनपुर तंनाय अमहायखे सारा त्रिपुराव चिनि हासाल हंगे कायसा कायसा बा कायनि कुनु जागा हंगे मैच होनाय सिनि अम टीटी एडिसिनि सुपार लीग फुटबल त्रिपुराव अमहाय फर्स्ट टाइम होनाय नेशनल लेवल जों लाइव टेलिकास्ट खुनुवानि बागै अलरेडी कक सालायजाक जोंनि मीडिया पार्टनारशिप अलरेडी सोनाजाक जत जागानो लाइव खायनायनि बागै जोंनि ब्रडबैंड कानेक्शननि बागै जोंनि जेडिअ'नो जों इंस्ट्रक्शन होनाय जे मादो जे ग्राउंड जे बेनि वो जोंनि फुटबलनि शिड्यूल होनाय आ जागाव ब्रडबैंड कानेक्शन खायै लाइव टेलिकास्ट खायनि रेकर्डिंग रक खायजोनाय जोंनि दिल्लीव तंगैनो कमेंटेटर खायनाय बरनि सफ्टवेयर प्रोग्राम सोनाजाक तंगो इंगे और जागा थुं जेहेतु जोंनि प्लेयारनि परफॉर्मेंस बरनि स्किल थुं और बुस्तु रोङै थांनाय लाइव रोङै थांनाय ऑल इंडिया नि जे गोरों फुटबल थुनाय रक सिलेक्टर रक बरबो उल नायतोय गारि मानाय बनि छाराबो जों ओटीटी एडिसि सुपार लीग टूर्नामेंट नि बिसिंतै बसकांगो जों टीटी एडिसि नि कायसे टीम बो अरनिव न सिलेक्ट होइथनाय जोंनि एक्सपर्ट बरक तंनाय जे 23 टा टूर्नामेंट जे मैच थुनाय रनो थुं मैच नि सेवै थांफानो गोरों प्लेयार दङ अम जतनो थाइमानो हंके जों आरनि बिसिनो जे गोरोंखौ बरनो जों सिलेक्ट खायै अंतत 30 जना सिलेक्ट खायजोंनाय आरो प्लेयार कहा जाते सिनि टीटी एडिसि नि कायसा क्राक सुपर टीम जों सोनावै माना जा टीटी एडिसि नि फुटबल टीम जोंनि स्पोर्ट काउंसिल अलरेडी खाजाक दङ बनबो जों रिकॉग्नाइज खायनायनि बागै चेष्टा नाय दङ जाते जों बायरे रव इवेंट रव जोंनि स्पोर्ट काउंसिल नि बिसिंति जों थुंरय माना जा इंगे अ जागाव जों फर्स्ट प्राइज नारखा 5 लाख सेकेंड प्राइज नारखा 3 लाख मैन ऑफ द मैच नि प्लेयर नि मैन ऑफ द टूर्नामेंट नि बनिबो बेस्ट अवार्ड तंनाय बेस्ट गोलकीपर अनि बेस्ट स्कोरर तंनाय बेस्ट गोलकीपर तंनाय अमहायखे जतनि आलादा अवार्ड तंनाय जों जत मैच नो जोंनि कल्चर प्रोग्राम जों नारगनाय मिड टाइम अब हायनो 5 मिनिट लेजर पीरियड तंखांखे आ जागाबो जोंनि कल्चर नो जों जोंनि त्रिपुरानि कल्चर नो जों प्रमोट खायनायनि बागै आ जागाबो कल्चर नि इवेंट तंनाय जेंगनि प्रो तंनाय ते मिड टाइम लेजर पीरियड तंनाय अमहायखे जों ताबाव टीटी एडिसि सुपार लीग सैटरडे संडे वो मैच होनाय उनकुतिव तिनि इंखा हंके सैटरडे वो इंखा हंके तेनि संडे वो ते दलायो फननाय इंगे जोंनि मीडिया फ्रेंड्स रनबो कबो मोनारो जतनो जों शिड्यूल प्रोवाइड खायरो खांके निरबा आरो थाङै कवर खायखांगे जोंनि त्रिपुरानि बागै जोंनि स्पेशली फुटबल प्लेयार ते फुटबल फैननि बागै बिलाय सपोर्ट होनाय होने थाखलाय और जागाव जोंनि टीटी एडिसि नि जत कर्मी रक बर थुं इवेंट नो गाहाम के मैनेजमेंट खायनायनि बागैबो जों चेष्टा नाना इंगे जोंनि टीटी एडिसि सुपार लीग नि बिसिंतै जों कायसा अमन फुनुगनि नायो जे जोंबो खायमानो इच्छा दंखे अ जिनिसटा जों फुनुगनि नायो हानि बाङैनो जों ताबाव आगे नर्मेली जोंनि त्रिपुराव फुटबल खाहैखे केबल लाइव नुक जाया केबलनि रेकर्ड गरै उङै थाङो जेसो गोरोंफानो ब कमाय मा थाङो जों आशा खायो जों ओ फुटबल टूर्नामेंट खायमानि बिसिंतै लीग खायमानि बिसिंतै जोंनि त्रिपुरासा फुटबल गोरोंरनो जों उसुगो तिसावै मानाय होनो जों आसोनो सानायनि मुसु गवर्नमेंट नि साक्थार मुंखा हंके जे गोरों जे टैलेंट जे स्किल तंनाय रनो किसा ओ प्लेटफॉर्म रवै बरनो कुसुगो थांनानि याखलै रमानि सिखलायो जों बरनो 20 जना कायसे टीम नि 20 जना बरनो जों मासेव 8,000 खलायो अनारियम बरनाय जे प्लेयर रनो वेस्ट नि थों सिफाइजला नि थों जत टीम तंनाय बरनो जों 8,000 पर month जों बरनो अनारियम रय थांनाय इंगे ताबो डिसेम्बर चिं चेन्नई जानुवारी आव नाय फाइनल अंनाय फेब्रुवारी ताबो फाइनल सेमीफाइनल फर्स्ट सेकेंड सेमीफाइनल नि देल जों साख्लायनायखौ
तानी के जों तैबो आफ्रो जागजमक के खायनायनि बागै जों प्रिपारेसन नाना हानि बाङैनो डेट नो जों साख्लायमेखौ अर जागा हायरिं प्लेयार 4 जनानि बागै प्रोविजन नारखा जाते सिनि तिप्रासा और फुटबल थुनाय रक बहायनो बै गोरोंनो नायै सोलोंमानाय जा ओ टीम ना हावै हानि बाङै बरनो रिक्वेस्ट खायजाखा इंस्ट्रक्शन होजाखा जे दल फर्स्ट मैच थुनाय आफ्रो 4 जनानो प्लेयार लिस्ट रयमान जेमन ताबो 7 तारिख इनॉग्रल प्रोग्राम थुनाय सिफाइजला टाइगर्स बाय वेस्ट बिकिं बर आ दिनोनो बरनि हायरिं प्लेयार नि लिस्ट रयमारना बाद बाकी जे टीम ताव खोय वारियर्स रो नि वेस्ट रॉयल लॉक बर बी ग्रुप नि बर नाय बरनि मैच फ्रन बर जे हायरिं प्लेयार नि लिस्ट मारना इंगे अमा हायकेन इंस्ट्रक्शन होजा हायरिं प्लेयार नि बागैबो जों अनारियाम आसुनि इनक्लूड खायनाय जे लोकल प्लेयार बाय बाक्सा जेमन 8000 जतनो लोकल प्लेयार नो जों दखा बा रनाय हायरिं प्लेयार बहायनो जों ओ हिसाबो नो रय थानाय फियाबा हायरिं प्लेयार नो जदि रां रवानि खांखे जानदे जुनाल नि टीम मैनेजमेंट कमिटी रो बरो बाहायके अरेंज खायु रनाय अमो बरोनि बेपा सिने अरनि होयते जों बरनो तामसनाय चाजानाय नंजानाय ट्रैवलिंग कॉस्ट बेबाग नो जों रनाय ताबो साउथ नि कोनो प्लेयार जदि नॉट थुनानि क्लाइ खांगे बरनि बसेस प्रोवाइड खायजनाय फूड प्रोवाइड खायजनाय तंजानाय प्रोवाइड खायजनाय सिनि ऑफिस नि सिमिनो गे जों जतो सम्भव जे मानसा सिनि तिति एडिसिनि होयते प्लेयार्स रौनि तंजानाय चाजानाय थांजानाय जों चेष्टा खायनाय बरनो अरेंज खायनाय सिनि ऑफिसर ऑफ कोऑपरेट खायनाय तारपरेबो जदि कोनो पब्लिक नि उलो सजेशन तंखा के सजेशन नावै जों चेष्टा खायनाय जे बाहायके काम खायमा इंगे अमनो जतनो कबावो सिनि खुमलुं स्टेडियम फाइनाय 7 तारिख डिसेम्बर सिनि इनॉग्रल प्रोग्राम 12 तानि सिमि चेंजानाय जतनो नायफैबायदि पार्टिसिपेट खायफैबायदि जों जे ताबो कताल कायसा त्रिपुरा हास्तेव सिनि फुटबल न जों चांगा खायनायनि बागै चेष्टा नायदोंमानि हास्तेव माहायके लाइव टेलिकास्ट रो खायो माहाय इवेंट कत सिनि फुटबल लंगियाखौ अमनो जों ताबो सिगां चेंलायमानि वो गोबांमा हयतो मिस्टेक रङै मानो सिगांनि सिमि सामसाव हायफानो निरनि कॉपरेशन नाङो जे बाहायके खायके तै बोसों जागजमक खायमा तैसा कहा क्वालिटी मेंटेन खायमा अमो पब्लिक नि ओपिनियन बनानाय बरनि सजेशन बो सिनि थानिव तंनाय गे आसंनो हामबाय जतनो निरनि सुमुं तंखांके जों रिप्लाइ के थुमानि जे बयस आबो खबस लिमिटेड बयस नि कोनो अमक गरै नो बार एज नो बार 50 बছর तो केबो फुटबल थंमाया हायफानो जदि फिटनेस तंखांके कोनो समस्या करे जे रां माने हाना टीम त 8000 नाय ना बलको त 8000 इंडिविजुअल जों टीम रय नै इंडिविजुअल नि बागै बरनि अकाउंट थांनाय कोनो टीम मैनेजमेंट निबो सावया बरनि बायोडाटा नाजानाय बरनि आधार कार्ड नाजानाय बैंक अकाउंट नाजानाय प्लेयार्स रनि बरक सनो जमा रो हांके बरनि डायरेक्ट डीबीटी पाय बरनि अकाउंट नो सावयने ने तामसने और जगह ते प्लेयर माव माया बाहाय कोनो कॉपरेट प्लेयर खरसना 8000 के बाहाय मानली 8000 3 मास नि बागै माना आर ते कैसा केबो और प्लेयर इंजुर हांके बरनो जों 2 लाख जोरा प्रोवाइड खायने 2 लाख जोरा नि ट्रीटमेंट नि व्यवस्था बो दं जदि कोनो इंजुर खांके बाद बाकी तो व्यक्तिगत फानन सिना हाफानो जों 2 लाख जोरा जरा इंजुर उंगै एक्सीडेंट उंगै याथे दिरावै ट्रीटमेंट ना खांके एडिसिनि बिसिंगतै 2 लाख पर प्लेयर नि बागै 100 जना प्लेयर नस्ट हांके 100 जना नन जों 200 2 लाख के जों मेडिकल फैसिलिटी रोना इंते कैसे जों फाइनल के बजागा सेमा त खमलुं सिंनाय फाइनल सेमीफाइनल फर्स्ट सेकंड सेमीफाइनल फाइनल ते इनॉग्रल प्रोग्राम नि साराबो खमलुं ते 2-3 टा मैच दंनाय हायफानो सेमीफाइनल नि शुरू होते माने फाइनल जोरा खमलुं स्टेडियम नंनाय बनि साराबो गसारो मैच दंनाय अ जागा खमलुं तावबो फिक्सिंयाखौ जों ते 2 दिन बिसिंगो निरनो पब्लिकली सिनि मैच फिक्सचर जों फुनुवै रनाय बहुत बेनिगो बहुत टाइम वो सबाबाय सबा थनाय अमो जों डिक्लेयर खायरो कोनो देरेस रक्ति एडिशन के बाहाय जामनाय दं आ बिलाय हामबाय आ चिनेरो ड्रेस जर्सी 3 सेट के जो तो टीम न रनाय 3 सेट डिफरेंट कलर
tei borokni logo soho जों provide khaijak tini no borokno delivery khainai boni cap tongnai flag tongnai je jar jar team ni logo ganangke no flag 100 ta kotor tongnai sikon tongnai tupi tongnai tani ke jan je supporter rok phai borok phunuwani nangnai or jaga borok enjoy khaifini nangnai haniba je team o flag ti phaiken no omo west royal ni haini sini jangnai jat omo haijat thung sana jak tini no delivery khai rona asa satta ja o match to league match nai ke super pro thangwi da league match ngai na ke knock out ngai super pro hingke knock out ngai first second semi final aro no painai apro te league ngai asa satta ka jang ke je khorok bri je higher nai mane mana bon abo taba ang o match thungpro khorok bri tu ka tai kubun match thungpro tai alga khorok bri tu da manti na bahaya one time ni list ro kha hingke asung nang